बर' सिख्लाजों फ फ होनानै हमजाफैलायबाय। नै बेवहाय जे दा गुवाहाटियाव हमजानानै दङ दा नै। औ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लानाय जाबाय गोसो गोथारै। लोगोफोर, नोंथांमोना मिथिखादों नङा होनबा मा आपडेट लाना फैदों? लोगोफोर, भिडिअ इन्ट्र'खौ नुनानै एसेबाबो हमनो हाखाबाय नङा होनबा? स' लोगोफोर, सासे बर' आइजोआहाय माने बिहारनिफ्राय फैनाय बिहारि हौवाखौ लोगो हमनानै माने हमजादों, माने दोनखारलांनो नागिरदोंमोन खोमा, बेयावनो हमजाबाय आरोना लोगोफोर गुवाहाटियावहाय। लोगोफोर, आजिखालिनि बर' आइजोफ्रा मानो बेबायदि गुबुन हारिखौल' माने ख्लाब ख्लाब ख्लाब, गावनि हारिनि हौवा थासेयावबो माने गुबुन हारिखौल' नोजोर होयो आरोना? बिदिनो फ्रायानो जिउबो गारनांबाय गुबुन हारिजों लाइन लानानै हाबा जानानै, नङा होनबा? आद्रि खाद्रिनो माने। स' लोगोफोर, नायलां भिडिअखौ जोबजासिम नाय, बिनि उनाव कमेन्ट हो आरोना। नायबासो बुजिगोन लोगोफोर। स' लोगोफोर, नायलां आरोना लोगोफोर, माने गुवाहाटियाव हमजाबाय बिसोरो। सेंग्रायाहाय जोंनि बर' सिख्लाजों फ फ होनानै हमजाफैलायबाय। नै बेवहाय जे दा गुवाहाटियाव हमजानानै दङ। दा नै बिसोर सानैखौ जों दा हमनानै दोनबाय। दायो मा मा जादों जायाखै आं दा बिसोरखौ एसे सोंसिगोन। लोगोफोर, नै हमजालायबाय जोंहा, नै बेवहाय गुवाहाटियाव हमजाफैलायबाय। नै सासे बिहारि सेंग्रायाहाय जोंनि बर' सिख्लाजों फ फ होनानै हमजाफैलायबाय। नै बेवहाय जे दा गुवाहाटियाव हमजानानै दङ। दा नै बिसोर सानैखौ जों दा हमनानै दोनबाय। दायो मा मा जादों जायाखै आं दा बिसोरखौ एसे सोंसिगोन। अरे भाई, आप कहाँ से हो? बिहार से हो। नाम क्या है आपका? उधर पे क्या करने के लिए आया है? कामाख्या मंदिर घूमने आया। कामाख्या मंदिर घूमने के लिए आया। उसको कैसा पहचाना आप? इसको? हाँ। फेसबुक पे। फेसबुक पे पहचाना। खोनाबाय रायजो राजा नोंथांमोन, दायो जोंहा नै बियो बेलारामा नैबे जोंनि बर' आइजोखौहाय फेसबुकाव सिनायदों जाहैबाय। दायो बिथांजोखौ मोजां मोननानै, नंखाय मोजां मोननानै दा बिथांजोखौ जोंना नैबे बेलारामा जे बिहारनिफ्राय फैदों, बिथांजोखौ लानानै थांनो नागिरदोंमोन। दा बे टाइमावनो नै दा जोंहा नैबे बर' आइजोखौहाय मोनथिबाय, हमनानै मोनबाय। दा बेनो जाहैबाय दा खोथाया। नोंथांमोनखौ, रायजो राजाफोरखौ जों बेखौनो नुबाय थायो, नङा होमबा? नोंथांमोनखौ जों नुबाय थायो। नों सिरिथा ना? नोंथांमोनखौ जों नुबाय थायो। जोङो ससियेल मिडियायावहाय जों बेसेबां माने नुबाय थायो जे जोंनि बर' आइजोफोरखौ बेलेग जाथिनि हौवाफ्रा लांनानै जिबायदि बुथारहोयो, जिबायदि खालामहोयो, जिबायदि माने हाराहास्थि खालामहोयो, दा थिग बेबायदिनो जोंना नैबे बिहारनिफ्राय फैनाय सासे सेंग्रायाहाय नैबे बर' आइजोखौहाय बेफोरबायदि खालामनो थाखाय बेहाय सं दानफैदोंमोन। बे टाइमावनो जा गुवाहाटियावहाय हमजाबाय। दा बेखायनो आं नोंथांमोनखौ बेनि थाखायनो भिडिअ खालामदों। दा नोंथांमोना, जोंनि बर' आइजोमोनहा एसे एलार्ट जानानै थानांगौ। मानो होनोबा नै दिनै नै एकदम फेस टु फेस लोगो हमनानै दा हमजालायबाय। जाहाथे नोंथांमोनहाबो बेफोरबायदि बेलेग हौवाफोरजों बेफोरबायदि थायालासिनो, बेलेग हौवाफोरजों बेफोरबायदिनो लाइन मारियालासिनो, जाहाथे नोंथांमोना जेबो खैफोदाव गोलैया। दा बेनि थाखायनो जों नोंथांमोननो बेखौनो फोरमायनो नागिरदों जोङो। नेक्स्ट टाइम जे नोंथांजोमोनहाबो सोरबाफोर बेफोरबायदि साननानै दङब्ला नोंथांमोनहा बेफोरबायदि जानाङा। बेनि थाखायनो जों बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। दा नोंथांमोना नायनानै लादो। नैबे जाहैबाय सिमेन्ट सापरिनि ना नोंनि नङा? सिमेन्ट सापरि। मा नाम नोंनि? नामा मा नाम गोबारेन? मनामति। मा टाइटेल? बर'। बिथांजोआनो जाहैबाय सिमेन्ट सापरिनि। नोंथांमोना, आंनि भिवार्सफ्रा जुदि सोरबाफोर सिमेन्ट सापरिनिफ्राय जुदि नायदोंब्ला, बिथांजोखौ सिनायोब्ला नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय। बेनो जाहैबाय सिमेन्ट सापरिनि बर' आइजो आरो नैबे जाहैबाय बिहारनि बेलाराम है ना बेलाराम।